हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन जोंहानि सारायखौ बखिना आरोना लोगोफोर बिराद माराम अराव सावग्रा ओमफ्राय गब्लंलायबोनै ओमफ्रायो बेयावनो मोजां मोनो आङो माबा भाजा एवनो मानोबा खामा नालाय फुराना सारायाथ' बांसिन खामानो बिदिनो ओमफ्राय आं दायो नै सया सस एसे होनानै लानोसै जेबोथ' गैया मोनबायानो लोगोफोर नै लोगोफोर आं लाबाय दायो जानोसै ओमफ्राय बेदरा गोलैबायमोन मोजां दं जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन